तो क्या हुआ दिल वाला तो है ना, तुम गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना। जिसका बॉडी काला है उसका भी बड़ा नाम है, जिसका बॉडी गोरा है उसका भी बदनाम है। ai đâu có ra ta anh không ăn cái gì đâu nữa anh không ăn cái gì mà जिसका बॉडी काला है उसका बड़ा नाम है, जिसका बॉडी गोरा है उसका भी बदनाम है। mana का सिंदों नों anh मेरे को नंदा anh tuh बेफोरबायदि मेथाइ खोनाफेराखै आंखौ लानानैनो नों मेथाइ खनगासिनो दङ ना, मेथाइजोंनो नों आंखौ जावगासिनो दङ ना। ओइ बिदा आंलाय नोंखौलाय मानो जावनांगौ जाखोब्रा, आं मेथाइसो खनदों। नुबाय आं बेसेबां समायना, बोरैबा गोरोन्थियावनो 100 थाखानि क्रिम फुनफ्लांनांगौबा नायदो आरो आंनि समायनाखौ। ओइ दावखाराजा बांद्राय फांफुं नङा दे, मालाय बिदा आंखौ रायदों नामा। थांलाय दै गिलाससे लायना फैलाय, दैया माबायदिमोनथाय आं बावबाय। हासुदै सिनायो हासुदै, थां हासुदैखौनो लाना फै। नों हासुदैखौसो लोङो होमबा, बेखौनो मिसा मिसि दै बिदों नोङो। दा दहायनो मिथिनायमोनब्ला हासुदैखौ लाबोगौमोन ना आङो हासुनानै। आच्छा बिदिब्लाथ' नों दै सिनायो नङा होमबा, थां दैया लायना फैथां माबार। आं लाया। ओइ दावखाराजा बिदानि खोथा मानिनांगौ, थां लायनानै फैथां दैया। दाहोना सानदों नामा? नोंनिख्रुइ दाहोना लावखारासो साबसिन मिथिबाय। नों दाहोनाबो जानो समाया लावखारबो जानो समाया। थां लायना फैथां दैया। आरे नों दै लायमारा ना? ओइ हान्थु लड़प लड़प सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै हाबफै हाबफै, हान्थु लड़प लड़प सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै हाबफै हाबफै, आइबो गैया आफाबो गैया हाबफै हाबफै हाबफै, आइया थांदों अमा आदार नागिरनो, आफाया थांदों अफिसाव हिनजाव नायनो, हाबफै हाबफै हाबफै। साबास दाउखा बेटा साबास। बिफाखौ माथो नोंलाय थाइनै थाखायावनो फाननो हागोन। आफा मेथाइसो खनदोंलै। ओइ आफा दालाय दाउखाया मा मा मेथाइ खनगासिनो दं दहायनिफ्रायनो। आइला हिनजाव बायदि गाबलायथारनोसै आरो ओमफ्राय। थोद आं गाबदों नामा, साला बुख्राखा गोसोम बन्दा दानो। आं काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना। ओइ एमाव बेटा मा गोसोम गुफुरलाय। आफा बे आदा एमाव राजाया आंखौ गोसोम बन्दा गोसोम बाखुरा होनबाय थायो। आच्छा नंगौ नामा? नङा माथो, रागा जोंबाल'सो बुङो आं। ओमफ्राय मानोथो आं लेखा फरायबाय थानायाव मेथाइ खननांगौ बियो, आं जेबोखौनो बुङाखै बेखौ। आच्छा दाउखा बेटा आदाया लेखा फरायबाय थानायखौ नों एदावदों नामा? बेलाय बहा ओं होनना बुंनांगौ जाखो, दायनिगिरिया गावखौ मालाबाबो ओं होननानै बुंनानै लायाना। आच्छा बारु थाइबानि लारु बेबो नंगौ। ओइ थां बेदागालिखौ लायना फैथां। मा बेरागालिलै? नोंसोरनि नोमफासो आं, नोमफा अमा राजा। मालायखौसो फिदिङो नैबे अमा राजाया, नोंसोरजों फिदिं जानो आङो हा। बाप बाप होता है बेटा बेटा होता है। थां मोसौ बेदागालिया लायथां। आरो मा बे मानो आयना लाबाय थायो नोङो, हिनजाव थां माथां। दिनै आयना लादाव गाबोन लिपस्टिक फोनदाव समफोर दख'ना गानदाव, बिदिनो हिनजावफोरनि बुस्थु लाबाय थाग्रा जागोन नामा नों? एफा जामेला खालामा माथों, डाइरेक्ट हिनजावखौनो लाबोगोन। आफा मा होनलांखोलै दाउखा राजाया? साला सासेयानो बेसेबांबा दुस्थ'खामोन, बेनि सायाव डाबल दुस्थ' फैबावबाय। ओइ आफा बहा थांनायमोन नों एसेबां गोबाव? अफिसाव एसे खामानि दंमोन बेनिखायनो गोबाव जाबाय। दे नों लेखा फराय। जागोन आफा। ओमफ्राय मोनसे खोथा आफा, आफा आं दुखुथिया जिउखौ बिराद मोजाङैनो बुजिबाय। आच्छा माबायदिथो मोनखो, फाख्रा ना सिख्रा? आफा दुखुथिया जिउआ फाख्राबो नङा सिख्राबो नङा, खालि गोसोमल', दान खोमसि हर बायदि गोसोमल', जेराव जेसेबां खस्थ' खालामनानै थाङा मानो जों सौग्रु सौग्रि जाखायो सोरां नङाबा। साबास बेटा बुजिबाय दा, अब्ला नोंनि जिउआलाय दुखुथिया नंगौना नङा? नङा आफा, आंनि जिउआ जोबोद मोजां। आं बेखौनो आंनि जिउखौ मोजां नङा होननानै सानदोंमोन। नुबाय दा बेटा, दुखुथिया जिउआ बेखौ बुङा मिथिबाय। नोंनिख्रुइ गोबां मानसिया दुखु दं जायखौ जों आन्दाजाबो लगायनो हाया। बेनिखायनो बिमा बिफानि बोसोनखौ जेब्लाबो मानिनांगौ। बिमा बिफाया मोजां लामाखौसो दिन्थिखायो, मोजां लामायाव थांनोसो बोसोन होयो मिथिबाय एमाव बेटा। मिथिबाय आफा। दिनैनिफ्राय बिदा गेदेर हिसाबै फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै नायदै। जागोन आफा। आच्छा बारु थाइबानि लारु दे लेखा फरायबाय थादो। आयु बाला इसिबां मोजां सेंग्रा दंफायो आरो आंजों, आंहा बेखौनो उन्दुनानैनो नुसनलायाखै बालनि। ओमफ्राय बे सेंग्रायालाय बर' जाखो ना नागासो जाखो ना खासिया सेंग्रासो जाखो दे? आयु बाला बलखौ माथो सोर थावख्रि फिदिंनाय बायदि फिदिंथारबायहाय। बालनि बेफोरबायदि सेंग्रा नुबाथाय दुखुसो नाङो आं। बाथाबिज बोराय थाइजौ खहेखौसो गोसोखाङो आं। एथ' मोजां सेंग्रा, दालाय आंलाय बोरै माथो होनांगौ जाखो दे? हाय आयु बाला आंखौसो माथो होदों नामासै? बहा थांनो नागिरदों? आयु बाला नों बर'सो? आं बर'। आयु बाला
नोंखौ बर' बायदिखौनो नुवा आरो बे नोंनि खर'नि खानाया औ माबा मुला गोरान बिलाइयाव बेफोरबायदिसो नुबाय आं नोंनि खानायखौ गोमोन मोननो आयौ बाला माबाफोरसो होनफ्लांलायबाय नामा बे आंनि थास' खुगाया आच्छा बहा थांनो नागिरदों नोंलाय आं केरालायाव थांनो नागिरदों वाव नाइस आंबो केरालायावनो थांनो नागिरदों आयौ बाला नंगौ औ मोजाङानो जाबाय दे जार्नि टाइमाव बर' मानसि लोगो मोनबाय आंबो हारसिं बरिंसो मोनबाय थाखादोंमोन आं नोंखौ गाखोजेननायाव नुवाखैनोमोन मा स्टेशननिफ्राय गाखोखो नोंलाय आंहा बांगाल बोराय दारि मिरानाफोरजोंसो रायलायबोनांदों दहय आं आलिपुरदुवारनिफ्राय गाखोदों बै समाव उन्दुलांबायमोन ना बेनिखायनो नों गाखोनायखौ नुवाखै आच्छा केरालायाव मा खालामनो थांनो नागिरदों नोंलाय नों खोन्थालाय नों मा खालामनो थांनो नागिरदों आं केरालायाव फुटबल गेलेहैनो नागिरदों आयौ बाला हारसिंनो फुटबल गेलेयो आरो नोंनि टिमफोरालाय आंनि टिमफोराथ' थांजोब्बाय केरालायाव नाथाय आंहा आलिपुराव मोनसे खामानि दङ नालाय बेयाव फैग्रोनानै खामानिफोरखौ मावनांदों आरो दा ट्रेनजोंनो थांनोसै सानबाय आं होमबा नों फुटबल गेलेहैनो हाबावगोन आरो नङा फुटबला साननैनि उनावसो जागोन औ आच्छा दे खोन्थादो नों मानो थांनो नागिरदों केरालायाव आयौ बाला मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो दे आंना कम्पानियाव खामानि मावहैनो नागिरदों आरो आच्छा मा कम्पानि नों कम्पानिखौ मिथिया आरो मा कम्पानि थायो कम्पानियाथ' सानथ्र'हायै कम्पानि दं बुहुमाव नोंबा बबे मोनसे कम्पानियाव खामानि मावगोन जेरै कम्पानिफोरा माल्टिनेसनेल कम्पानि थायो आरो थायो सार्क' बिपिअ कम्पानि गोबां रोखोमनि कम्पानि दङ नोंबा बबे मोनसेयाव थांगोन आयौ बाला जोंनिथिं कम्पानि होनबा ना कम्पानि बिस्कुट फेक्ट'रिफोरखौल' मिथिथारो बेलाय माबायदि कम्पानिनि नाम लाखोसै मा जाखो बुंदो माबे कम्पानियाव मावगोन नों आच्छा सार्क' बिपिअ आव मावगोन आरोना नों औ आं बे कम्पानियावनो मावगोन आयौ बाला मा कम्पानियाव मावगोन होननानै लाखोयो आंथ' केरालायाव फेक्ट'रियावसो खामानि मावनो नागिरदोंमोन आच्छा नों सार्क' बिपिअ खामानियाव मालाबाफोर मावफेरबाय नामा ओहो मावाखै एबारसो फार्स्ट टाइम मावगोन अ आच्छा आंनि गोबां लोगोफोर दं सार्क' बिपिअ कम्पानियाव खामानि मावनाय भेकेन्सि दङना गैया नोंनि थाखाय आं सोंनानै नायगोन आयौ बाला आंनि थाखाय इसेबां मावना होनायसै आरो हाब बर'जों बर' हेफाजाब होलायाबालाय नोंबो जाबाय बर' आंबो जाबाय बर' आरो नोङो इसिबां गोजाननिफ्राय गुबुन जायगायाव थांगोन नोंनि थाखाय माबा मोनसे मोजां सेटेल खालामना होयोब्ला आंनि थाखायबो मोजां ओमफ्राय खामानि नागिरना होनानै ओमफ्राय आंखौ खुदुमनो नागिरबालाय बिदि जेबो साननाङा सोरखौबा हेफाजाब होनायाव बिनि सोलाय माबा मोनसे लुगैनाया बे हेफाजाब होनायानो नङा बेनिखायनो आंनो जेबो नाङा आयौ बाला मा इसे मोजांखाय नों थेंक इउ ओमफ्राय मा मुं नोंना आंनि मुङा ना दाउस्रि देलाय आरो नोंनालाय आंनि मुङा जाथि जाथि इसेबां मोजां सेंग्रानि नामानो जाथिसो आरो आंनि खानाया उन्दैनिफ्रायनो जाथिखायनो आंना मामि बाबाया जाथि दोनदों आंनि नामखौ नोंना आइ आफाया दोनाखै होमबा इसेबां हेन्डसाम सेंग्रानि नामखौनो जाथि दोनबाय आरो नोंनि मामि बाबाया नोंसा आइ आफामोनखौ दोननो होबानो जायोमोन ना एक्सुलि आं आंनि आइ आफाखौनो मामि बाबा होननानै बुङो आयौ बाला आइ आफा होननानै मानो गाबज्रिनो बायो हुदा गैयाना आंनाव बारा आइ आफा होननाय आरो उन्दैनिफ्रायनो मामि बाबा होनबाय थायो नालाय मामि बाबाखौनो होनसै आं दाना बेनो गाज्रिहाय जोंना बिमा बिफाफोरा मामि बाबा होननानैनो गासिबो मामि बाबाल' होनसै मालाय गुबुनफोरासो बिमा बिफाखौ गावसोरनि जाथिनि बायदि बुंखायो जेरै चाइनानिखौ नाय थाइलेण्डनिखौ नाय करियान ड्रामानिखौ नाय मालाबाबो बिसोरो दादि मामि होननानै बुङा गावसोरनि लेंगुवेजनिसो बुंखायो आरो इंलिसफोरनिखौनो नायलाय इंलिसफोरनिया मालाय गावसोरनि लेंगुवेजखा नालाय मालाय बुंखानानै लाखायो हारसाफोराबो दासिमबो मा देवथासो होननानै बुंबावो जोंनिया आइ आफा सोदोबखौ खोनानायानो नंला गासिखौबो मामि बाबा होननायल' खोनासै खोथाया हले नंखायबो नङा जोंनि बर' समाजाव रावखौबो आइ आफा होननाय खोनाला खालि मामि बाबाल' होननाय खोनासै बेनिखायनो आं नोंखौ रागा जोंनानै मामि बाबाया सोर होनखादों मिथिबाय दाबो जेबो नङा जाय जेरै होनथों आरो आंलाय सोर बुंलाबायनो नङा होमबा आंलाय आरो माथो बुंबावनो मालाबा गिलाय
सोलायलाङोसो मेन बिमा बिफाखौ गाज्रिनायानो सोलायलांनो हमदोंबालाय आरो सोलायलांसिगोनसो सानफा एफानो ओरैनोबा खायसे मानसिफोरा बर'नि गाननायखौनो गावसिनिसो होनना लाग्रा जाबावबाय दाबायदियाव बैसोर मानसिफ्रा आइ आफाखौबो सेनानै लायाबानो जाबाय आरो गावसिनि बिमा बिफाखौनो आइ आफा होनाबानो जाबाय आरो जोंनि बर'फोराथ' होनखालानोसै दाउस्रि देलाय जानांगौ नों जोबोर इन्टारेस्टिं मानसि नोंखौ लोगो मोनना जोबोद मोजां मोनबाय आयौ बाला दिनैसो सोरबा सासे सेंग्रा आंखौ बिदि बुंफैबायहाय नङाबाथ' बदतमिज बैसोरो आंखौ नुबानो माबा खिबिदै मोनामनाय थां बालथां खालाबायनो नागिरो दाबा बोरै दङथाय बदतमिजफोरा दाथ' हाफाङा खम लुख्रु लुख्रु नागिरगासिनो बियो आंखौ आयौ बाला हाफां बेनो दा दाउस्रि देलायनि हौवानि न'आ औ नारजि बुदां बेनो न'आव मानसि दङ ना गैया रगाजिनि न'आव सोरबाफोर दङ ना औ दं मानोबा फैयामोन फै फिसाफोर सिङाव जिराय फै जों जिरायनो फैयाखै फैसासो लांनो फैदों मानि फैसा दै लाब्रा बड' निउस चेनेलाव नोंखौ आं जेबो बुंनो हायाखै मानसिफोर जेव जेव थानायखाय बिनिखायनो न'सिम फैबाय आं नोंनाव फैसा बिफैनो ओमफ्राय फैसाया दाउस्रि देलाय लादों आंनिफ्राय 50,000 बे फैसाखौ नों हरनांगौ आंनो बेलाय नोंनिफ्राय माला 50,000 लाखो लाजियाबो बोराय मांथाथा हिनजावखौबा सानै साथाम लानो हायो ओमफ्राय हिनजावनो गस्ला पेन्ट बायनानै होनो हाया गस्ला पेन्ट मोनगानिखायनो खारदों खोमा नोंनि हिनजावा हाबाब मा होननाय जाखोसै बेलाय ओइ बुरि गावनि बोरायखौ हिनजाव गदाय लाहोनो लाजियाखै आरो नोंबो माथो खालामबावनो बोरायानो लाबोबाय जेब्ला ओइ बोराय दाउस्रि देलाया आंनिफ्राय 50,000 लानाय फैसा हरफिन आंथ' लायाखैना दाउस्रि देलायासो लादों दाउस्रि देलायाथ' नोंनि हिनजाव ना बेनिखायनो फैसाखौ नांफिनगौ आंनो दाउस्रि देलायनिफ्राय लानाय फैसाखौ आं हरा बे आंखौ गारनानै खारनाय मानसिनो आं बिनि फैसा दाहारखौ मानो सुख'नो आंलाय बेखौलाय मा मिथिगौसै नोंनि हिनजाव नोंसो फैसा सुख'नांगौ आरो नोंलाय दाउस्रि देलायनोलाय मानोथो जेबो बायनानै होआ माथो हाथरखि नुजानाय गस्ला पेन्टसो गानोबालाय बियो आंलाय मा मिथिगौ मा नुजानाय नुजायै पेन्ट गस्ला गानो बेबा आंनि सिगाङावथ' बुङाखैना ओइ बोराय बेफोरखौ जेबो मिथिया आङो जायखिजाया आंनो फैसाखौ नांगौ दिनैनो दानो आं हरा आं लायाखै हरा होनबानो जायो नामा आंनि फैसाखौ लानानै बांद्राय सिरि सिरि थाहोआथ' आं नोंसोरखौ फैसाखौ आंनि हिनजावासो लादों आंथ' लायाखैना मा दाउस्रि देलाया नोंनि हिनजाव नङा आरो आं मालाय माथो बुंनो हिनजावबाबो आं खुदुमफेरनो मोनाखै ओइ बोराय नों दाउस्रि देलायखौ खुदुमनो मोनदों ना मोनाखै बे आंनि प्रब्लेम नङा आंनि प्रब्लेमा बेसो नोंनि हिनजावा आंनिफ्राय 50,000 फैसा लानानै खारदों फैसा हरफिन आं जेबो मिथिखाया आं मिथियालै आंलाय बोरै होनांगौ जाखो आंथ' फैसा लानायखौनो मिथिया फैसा लानायखौ मिथियाब्ला मानोथो दाउस्रि देलायखौ निउस चेनेलाव होलाय पुलिस स्टेशनाव नायग्रिगासिनो दं नों आं हले जेबो मिथिया आंनो फैसाखौ साननैनि गेजेरावनो नांफिनगौ आं नोंनो 2 टाइम होबाय नारजि बुदां थ' थांनोसै बोराय दालाय मा खालामबावनांगौ जाखो बे जारौआ जेरावखि थाङा मानो बेखौ नागिरबाय थागोन आं बे दा फैसा बिफैनाय हिनजावखौसो मा खालामनांगौ जाखो दालाय आफा फैसाखौ लाबाय जेब्ला हरखानांसिगोन दाउस्रि देलायासो लादों दा फैसाखौ जोंथ' लायाखैना बेनो होथों जेब्ला माने दाउस्रि देलायखौ मोना अब्लासिम आं रावनिबो फैसा सुख'वा बहा दंमारो नों जारौ बहा थांखो नों मा होनखो नों बोराय नोंनि हिनजावा गोमादों आंनि बुंब्रुमायालाय मा नांजादों लाजिया नों बोराय थाइजौ खहे गाबोनसो थैहां थैहां मानसियासो हिनजाव थाब जादोंना नों बोराय दाउस्रि देलाया खारदों बुंब्रुमायालाय मा दाय नांजादों ओइफोर बुंब्रुमाखौ नागिरनानै फन खालामोबा दिगदारसो दं नों बोराय मा होनहरखोब्रा बोरायालाय बोराया नोंखौ नागिरगासिनो दं आरो आंखौबा नोंनि गार्लफ्रेन्ड होननानै सोर खोन्थाखो आंनावसो सोंहरलायबावो बोराया बापरे दालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा जायखिजाया अफिससिम थांनानै नों रादाबखौल' फरायदो दे आं नङा होननानै मिथिबाय बेथ' जागोन नाथाय नैबे ड्रेसाव बोरै थांनांगौ जाखोब्रा गावखौनो बोरैबासो मोनथारबायलां एफा गुसुं ड्रेसाव बोरै थांनांगौ जाखोब्रा आंलाय अफिससिम नोंलाय बुलु बुलानि अफिसनि सेंग्राफोरखौ गिदोंबालाय बेखौनो गाननांगोन आरो होद गस्लाया फिसाद्राय जाबायदां गोदो उन्दैयाव गानोमोन आं बे गस्लाखौ दा नोंनाव जाथावथाव गस्लायानो गैया बेखौनो गानदो दे सिंजों बारहाबनाय मोनजोब्बायलै आं गावखौनो हंला हंसिसो मोनला जुबायलां बेफोरबायदि सानबाय थायोब्ला मा जानांगौ जाखो थौदो अफिसाव
माथो उफायबावब्रा बेखौनो गानना थांनोसै आरो होमबालाय ओइ बमब्र नों थाथ'लाय आं न'आव माबा मोनसे बुस्थु बावबोबाय थै दा मानसिफ्रा एदावगोन ना आंखौ बिदि होननानै रावजोंबो दा नांलाय दे नांलायनानै लाबा हमजागोन नोंसो दे जागोन दे साला स्क्रिप्टफोर लाब लाब गस्ला गानहोनानै आपेल फिथाइ सोहोनानै दाद गिलिर मोनसोबायलां बाबाहै माथो दुमफावनि बिलो गोसोब्रा थैबाय दानाबा बहा थांनोलाय जारौ ओमफ्राय मानसियालाय मानसि सेक्सि जाखोब्रा दसेयावनो से बिदि एदावथारो होमबा हौवाफोरा हिनजावफोरखौ ओइ लाजुखि मयना मैया आं फेसबुकाव लाजुखि मयना होननानै सार्च खालामबाबो मोनाखैब्रा इन्सटाग्रामावबो मोनाखै मा नाम लायोब्रा नोंलाय नोंनोलाय मानो नांगौसै नोंखौ फल' खालामनोब्रा देब्रा खोन्था नों मा नाम लादों फेसबुकाव आंनाव फेसबुकबो गैया इन्सटाग्रामबो गैया बाबावै मानोब्रा नांखौ थगायदों आंखौ लाजिनाङाब्रा लाजुखि मयना लाजिना लाब गैया आरो नैबे थफिरामा बिराद साफा गोसोनि मानसि मिथिबायना बयबो आंखौ थफिरा नायनो आराम होननानै बुङो नंगौना रायजोफोर नुबायना सोमसि थफिरामा बोरै आं बमब्रमाखौ हिनजाव साननानै लाइन मारिगासिनो आयो नंगौथ' आरो ओइ सोमसि दा खोन्था दे बे हिनजावसाया बमब्र होननानै ओइ थफिराम सोरजोंहाय हामथारबायलै हाफांसो फैबाय लाजुखि मयनालै बिनि नामा आंनि गोदान लोगो लाजुखि मयना ओइ लाजुखि मयना बबेनि नोंलाय नायदो दानाबा बेबो एदावबावबायसो आंखौ लाजिलै बेसेरा बांद्राय कुइसन सोंनाङा माखौबा लाजियो लाजिग्रानि गस्लाखौ नायलाय हनै लाजुखि मयनानिखौ गस्लायालाय माथो जाखोब्रा जिला जिथा गानबाबो आखल मोजां गस्लाखौ जोख्लोबनाय गानबाबो आखल मोजांखाब्रा लाजुखि मयनाया बिराद मोजां माहाय नोंनि गार्लफ्रेन्ड नामा बे हाफां फाग्लिया मा सोंलायखोब्रा देद मा सानो नोंसोरलाय जों सानैखौ नुनायावथ' गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बायदिसो नुदों सलाव सदा बांसिनसो एदाव फैबाय माथोलै बियो नंमारगौना जों सानैखौ बिराद समायना नुमारदोंना नुदोंथ' आरो ना सोमस्रि हा नोंसोरालाय बहाथो गान्दुलाफोर बायदि बिरलांनो नागिरदों माबा दावसे देलायनि हौवानि न'आव थांदोंमोन आं फैसा बिहैनो बे दावसे देलाय आंनि फैसा 50,000खौ लानानै खारबाय बेनिखायनो हौवानावसो बिहैबाय आं बाबावै आइडियाया बारा गाज्रि नङाथ' आरो औ दावसे देलाय लानाय माने बिनि फिसाया लानाय बेनिखायनो बिबाय आं साबास मोजां बाथ्रा दे होमबालाय नोंसोर रायलायबाय थाद' दे जों थांनोसै जागोन थांदो जारौ गाज्रि मोना आदै बिहामजो पार्टिफोरनि खुगाया बिदिनोखा एसे बारा दे हरदो जारौ नोंनि नाम्बारा नोंजों रायलायनो मालाबा दा मबाइलबो गैया होननानै बुंनाङा दै दङमोन मबाइला बायबाय बाबावै जोबोद दुखुनि बाथ्रा ना दा मबाइलखौ लाथ'ला आं फैसा मोनबासो लासिगोन जेबो नङा दे मैया बेथन मोनखाबाय आंहा नोंनो गंसे गिफ्ट होफैगोन आं मिथिबायना मानो नांगौहाय आंनोलाय मबाइलखौ आंजों रायलायनोब्रा मोजां गाज्रि सुखु दुखु नों दुमफाव मोननावनो साननैसो थाथ'गोन ना र' नोंनि थाखाय मबाइल लायना फैनि आं ओइ थफिराम ओइ दुमफाव फैलाय खोमाखौ खाथियाव लाबोलाय हाय खोनासं आं नोंनि खोथाखौ ओइ दुमफाव नोंनि लोगो लाजुखि मयनानाव मबाइल गैयानोलै बेनिखायनो गंसे बायनानै लायनो नागिरदों आं आयौ मानोसै ओइ दुमफाव नों हले मेगन सानाङा दै लाजुखि मयनानाव मबाइल होबाथाय ओइ फाग्ला मानो मबाइल होनांगौ जाखो बेनोलाय दिल में कुछ कुछ होता है तुम समझोगे नहीं आयौ मा होनलांखो बियो ओइ दुमफाव आं हिनजाव जानानै थाबाय थालालै बे थफिरामा आंखौसो हाबा खालामसिगोन मिथिबायना थफिरामा होमबा नोंखौ गोसो थोबाय बमब्रमा मिथिलालै मा दिन फैनांगौ फैखोथाय नै माखासे मानसिफोरा आंखौ हिजासो होनहरगासिनो दं कमेन्ट बक्सआव सोरबा लाजिबायलां सोरबा मोजांबोथ' बुंहरदों नोंखौ औ बे मोजां नुदों होननायफोरनि कमेन्टखौ नायनानैनो गोसोखौ गोजोननाय मोनफिनो हिजरा नुदों होननायखौ नुबाथाय दुखु मोनफिनो जेबो नङा दे नोंखौ बारबि दल बायदिसो नुदों थौ अफिसाव थांनोसै बेफोरबायदि फोरला फोथाब गस्लाफोरखौ गानबाय थानो हालां थौदो होमबालाय आयो महाराजा नोंखौ बेबायदि ड्रेसावसो मोजां नुयोलां पलिटिकेलनि ड्रेस गानबा माबा नाटक खालामनो थांनाय माथांसो नुयोलां आच्छा बारु जावनानै फबखोना माखो नोंलाय आंखौ दै साला मोजां बुंबा उल्थाल' बुजियोलै आच्छा दे मानो फैदोंमोन नों जोंहानाव माबालै गोदान बोसोरनि पिकनिक एरेन्ज खालामनो फैदों आं आच्छा गोदान बोसोर सफैसिगोन ना ओमफ्राय डनेसनसो खांनो फैदोंलै आं नोंनाव मा डनेसन पिकनिक जानायनिबो डनेसन थालाय नामाब्रा ओरैनोथ' फैसाफोरखौ सासेयाव हाजारसे खांखागोन नाथाय नों एमएलए ना नोंनिफ्राय एक्सट्रा बारा नांगौब्रा आइला मा होननाय जाखोलै बे हट हायलां पिकनिक जानायनि थाखाय डनेसन हरनो औब्रा पिकनिक जानायनिबो डनेसन हरदोब्रा हट बे बाराव नोंखौ पिकनिक जानो लाफायालै साला जौ लोंखांनायनि उनाव बहा मोनहैयो हट आं बे रिक्सखौ लायालै बे बाराव नोंखौ पिकनिक जानायाव लाफायाथ' जों
बिदि बुंबानो जायो नामाब्रा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौआव गैया बिदि होनबाबो गैथारा नों साला हाग्रा बारियाव मोनहैगोन हिनजावफोरा जौ लोंखांनायनि उनाव गाब्ला गाब्लि जालाबायगोन जानाय नङालै ओइ अमाराजा नैबे सन्थलाया जौ बुरजा लोंबाबो न'नि लामाखौ आन्दायाब्रा जेरैखि जायाबाबो न'सिम सौहैथारगोन आं मानबाय होननानैब्लाबो जौ लोंखांनायनि उनाव हाथरखि रायजोआव बा अखाफोर रायजोआव मोनहैया मानो आं लामा आन्दायाब्रा न'सिम मोनफैथारगोन आं आच्छा बारु थाइबानि लारु ओइबार हले सान्दुङाव मोनहैबायलाय सान्दुं रायजोआव बेनिफ्रायबो फैफिनगोनब्रा दिनैसिमबो बैगानिकफोरानो सान्दुं रायजोआव थांनो हायाखै नों थांगोन जाहैबाय फाग्ला खोथा दा बुंलै नों सन्थला बांद्राय फाखन मारिबाय थानाङालै डनेसना हरगोन ना हराब्रा होद साला पिकनिक जानायाव सोरबा डनेसन खाङो नालाय सोर बुरबका खोन्थानायब्रा आं बुरबका बुंदोंब्रा आं बुरबका तुद साला स्वाट दानिया फैदो कमेन्ट सेक्सननि बेलायाव नाथाय कमेन्टखौ जों गासिनिखौबो दिनै फरायनाय जानाय नङा मानो होनोब्ला कमेन्ट सेक्सननि थाखाय जोंहा मोनसे एपिसोड बानायगोन गाबोन समफोर हायोबा होनसै हायाब्ला गोदान बोसोरनि उनावसो होनोसै जोंहा सासे देरहासार मुंनि सासे नायगिरि बिथांनिफ्राय मोनसे कमेन्ट फैबाय थायो बिथाङा दाउला राजाखौ जोबोर मिस खालामनाय बुंबाय थायो दाउला राजानि एपिसोडखौ लाबोयैनि गुबै जाहोनानो जाहैबाय मानो होनोब्ला दाउला राजाया अमा राजाजों मोखाङा एखे बेनिखायनो गोबाङानो उसुबिदा मोनो आरो नायनो बायो होननानै बुङो बेनिखायनो जायनि मेजरिटिया बांसिन बिथांमोननि खोथाखौ लानानैनो जों लाबोनाय जाया स' नोंथाङा गाज्रि दामोन बाखि जेसेबां कमेन्ट हरदों इन्टारेस्टिं बिथांमोननि कमेन्टआ स्क्रिनशटआ जा सेभ जानानै थाखाबाय स' डन्ट वरी नोंथांमोननि कमेन्टफोरखौ फरायथिनानै होगोन आरो जाय बिथांमोना बुंहरो आंनि कमेन्टखौ मानो फराया मानो पिकआप खालामा होननानै बुङो बिथांमोननिसिम गुरैयै मोनसे आरज माने मोनसे खावलायनाय आरो जोङो कमेन्टखौ एकदम इन्टारेस्टिंफोरनिखौसो लायो जेरै कमेन्टआ एकदम नर्मेल आरो मोजां जादों नाइस भिडिअ बेफोरबायदिखौ जों पिकआप खालामनाय जायाखै मानो होनोब्ला बेफोरबायदि कमेन्टआ जोबोर नर्मेल आरो गोबां हरो आरो गासैनिखौबो सेम कमेन्टखौ फरायनानै खोन्थायोब्ला नोंथांमोनानो खोनासंनो उसुबिदा मोनगोन बेनिखायनो कमेन्टआ ओरैबायदि जानांगौ जाहाथे इन्टारेस्टिं आरो लाब्रा भिडिअनि केरेक्टारफोरखौ लानानै जानांगोन अब्लासो नोंथांमोननि कमेन्टखौ जों पिकआप खालामगोन कमेन्ट सेक्सना आंनिसो कमेन्ट सेक्सना साला स्वाट थांबाय जौ बथलसे लायना फैलाय बाप्पावो बेखौ खोनानायनि सिगां आं मानो थैयासैलै दानो थैयो नामा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौआव मा बुंबावनो आरो सन्थलाखौ मोनसे खोथा सासे बिथां रन्जित नार्जारिया कमेन्ट खालामनानै हरदोंमोन दिनैनिखौ एसेबां इन्टारेस्ट मोनासै माथो बिजिमोन नामा दिनै शेड्युलफोरा गुसुंबो जादों आंनि बायदिब्ला कमेन्टनि थाखाय आलादा भिडिअ लाबोयोब्ला मोजां बेवहाय मेक्सिमाम फावगिरिफोरखौ फरायहोनांगौ गावबागाव केरेक्टारनि कमेन्टखौ फरायहोयोब्ला मोजां जायो बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंबाय आरो नोंथांनिसिम मोनसे फोस्रावनाय गासैबो केरेक्टारानो गासैनिबो थाखाय फेभरेट बेनिखायनो जोङो मालाबा सोरनोबा स्क्रिनखौ बुरजा होनांगौ जायो जेरै बमलमाखौबो मोजां मोनग्रा गोबां मानसि दं थफेरामखौबो मोजां मोनग्रा गोबां मानसि दं स' बिथांमोना गावबागावनि लुगैनाय बायदि स्क्रिनखौ होजानो लुगैयो बेनिखायनो जों गासैखौबो लोब्बा लाखिनानै मालाबा सोरनिबा पार्टखौ बुरजा खालामनानै होयो आसा खालामो नोंथाङा फरायनि नामा आङो नोंनि कमेन्टखौ स्क्रिनशट खालामनानै दोनखाबाय उनाव फरायबाय था नोंहा माला हाबा जागोन आयं आबौ आदै मादै आइ आफाबो होनजासै नोंलाय सोरबाथ' माबा आयैबो होनलायबावबाय नोंखौ चाय जेन्डारखौनो सोलायना होबाय माथो थफेराम मा मिनिनाय जाखो बेलाय गोसो ना मिनि सोरजोंबा बिमा लिंजालायनाय आथोनखौनो सोलायजायो माथो नोंलाय कमेन्ट लिरग्राफोरजों दिनैनिफ्राय नों आंनि कमेन्टखौ फरायनो हालै आं फरायनांगौबा सेस नोंसोरखौना एखे रोखोमनि कमेन्ट खालामबाय थायो नोंसोरखौना सिखाजों रुवाजों दानख्लाबजोबना सौख्लाबजोबगोन आं मिथिबायना लोगोफोर दिनैनि एपिसोडआ एसेनोसै आरो नोंथांमोना कमेन्टखौ हरनानै दोनदो आरो नेक्स्ट एपिसोडआव नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै फैगोन बे एपिसोडआव नङा बेलेग मोनसे पार्टआव नाथाय कमेन्टआ जोबोद मिनिथावना इन्टारेस्टिं जानांगोन अब्लासो बैसोरनि कमेन्टखौ जों पिकआप खालामगोन आरो माखासे कमेन्टखौ अलरेडि जोंहा सेभ खालामनानै दोनखाबाय बिथांमोननि कमेन्टखौ जों फरायथिनानै होगोन एबार कमेन्टनि सेक्सन नालाय नोंथांमोननि गासैबो कमेन्टखौनो लाजोबनाय बायदियानो जासिगोन दे जायनिया इउनिक आरो स' लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट लोगोफोर जाहैदो लोंहैदो रंजादो गोदान बोसोरनि दुम दुम दाम दामखौ दे